बानलु बायदां नों जापानाव फैमारबाय आरो मा मेगना गाज्रि जाबाय नामा नोंना माने नोंनि मेगना गाज्रि जाबाय नामा मानो गाज्रि जानांगौ आंनि मेगनालाय नुवाखै नामा खर'निफ्राय आथिंसिम आं नोंनि सेरावनो दं आं बेखौ बुङाखै नों मानो जापानाव फैदों बेबो न'आव खोन्थायालासे आं दहाय न'आव फन हरबा आइया खोन्थादों नोंलायनो थाइलेन्डआवसो फरायनो थांदों नोंलाय माथो होनखो आं जेबो बुङासै गुड जुदि आंनि सोमोन्दै जापानाव दङ होननानै खोन्थायो अब्ला आंथ' नोंखौसो बुंगोन नोंसो आंखौ जापानाव लिंहरदों होननानै माराव होनाय जादों बेफोरलाय आंथ' नोंखौ लिंहराखै आरो नोंजोंथ' आं रायलायाखैनोमोन माथो बेनिखायनोथ' आंनि सोमोन्दै रावनोबो दा खोन्था आच्छा खोन्थालाय नों मानो न'आव खोन्थायालासिनो थाइलेन्डआव थांदों होननानै नों मानो थगायनानै जापानाव फैदों नोंनि थाखायनो फैदों नोंखौ प्रटेक्ट खालामनो नोंखौ गासैबो खैफोदनिफ्राय बासायनो नोंनि सेराव थाना नोंखौ अरायबो हेफाजाब होनो हा बानलु बायदां आं उन्दैबाव नामा जेराव गोसो जायो बेवहाय थांगोन जेराव गोसो जायो बेवहाय खामानि मावगोन बेवहाय नोंनि आइनि सोरनिबा पारमिसन लाबाय थानो आंहा सम गैया ओमफ्राय बेवहाय फैनानै नों पार्ट टाइम मावनो सम दङ आं 18+ जाबाय गावनि आथिङाव गसंनो हानाय जाबाय अब्ला बेफोरलाय मा अब्लाबो नोंनि कलेजआ नोंथ' कलेजावबो थांनांगौ ना अब्ला आं बेवहायनो एडमिसन खालामबाय मा जापानाव नोङो फरायनोसै औ आंहा एडमिसनबो जाबाय ओमफ्राय नों बेवहाय पार्ट टाइमबो जब मावनोसै बानलु नोंहा न'आव जेबो आंखाल गैया ना थाखा फैसानि ना जानाय लोंनायनि ना गाननाय जोमनायनि ना मान सनमाननि मानो फैदों नों जापानाव हा थांफिन नों न'आव गोसो आंनि आं बेवहायनो थागोन बेवहायनो बोरायगोन बेवहायनो थैगोन नों माबा मोनसे बुंबा उल्थासो बुङो ना नों मानो गासैबो खोथायाव अख्रा अख्राल' बुङो आरो माबाफोर जाबायना जायाखै जायाखै जोबोद ओंखाम उखैबाय आं अब्ला बे खाथिनि रेस्टुरेन्टाव फै माबा मोनसे जाहैनो आंहाबो हस्टेलाव थाबैनो थांनांगौ नङाबा हस्टेलनि गेटआ बन्द जायो माथो जाखो ओमफ्रायलाय माथो जाखो बेलाय हस्टेलनि गेटआ बन्द जाबा बहा थागोन आं आंनि रुमाव नोंनि रुमावलाय मानो थानांगौ आंलाय आं ओंखाम उखैबाय थ' होमबालाय बे खाथिनि रेस्टुरेन्टावनो र' फन फैदों हेल' एन्टनिय' जंग्लारि माब्रै दं नों आं मोजाङैनो दं माबाफोर जाबायना जायाखै जानो नागिरदों नोंलाय आं थाबैनो फैगासिनो मा नों जापानाव फैनो नागिरदों आरो न'खरनि मानसिफोरालाय जेबो नङा आं फैसान्दि मोजाङै थाबानो जाबाय दे अके दे होमबालाय बाय बाय नै मा जालायखो बेहालाय ओंखाम उखैनाय मानसिया मानो सिरि सिरि थाबायलांखो बेलाय मा जालायखो बेहाबा ओइ बानलु बानलु माथो जालायखो बानलु बानलु ओंखाम जानो नागिरनाय बेवहायलाय मानो जिरायनानै थाफैखो नोंलाय ओंखाम जानो गोसो गैलां मा राव होननाय जाखो ओंखाम उखैनाय मानसियानो ओंखाम जानो गोसो गैला होननानै बुंलायबाय दहाय ओंखाम जानो गोसो दंमोन दा ओंखाम जानो गोसो गैलां बिदिखि राव जायो नामा थौदो ओंखाम जाहैनोसै आंहा हस्टेलाव दा थाङाबा वार्डेना गेटखौ बन्द खालामनानै होगोन माथो जाखो माथो जाखो बेलाय ओंखाम जामारगोन ना जामारा ओंखाम उखैदों होननाय मानसियानो दसेनो बिदि जायो नामा आं गोसो गैया होनखाबायना जेबोला जोंलारिखौ एन्टनिय'जों फन रायलायनाय नुयो गोसोआ मानो सहायनो हाया जायो आंहाथ' जेबो मोन्थाय गैया बिसोरनि गेजेराव हाबनो अब्लाबो बे फाग्ला गोसोआ मानो एसेबो बुजिया बानलु बायदां नै आं नोंनि थाखाय कफि लानानै फैबाय नोंलाय आं हराव कफिबो लोङा साहाबो लोङा बेनिखायनो नोंनि थाखाय लानानै फैबाय आं आच्छा होमबालाय ओंखाम जायैनि थौदो नोङो मोनसेनि उनाव मोनसे बुंनाङा बानलु बायदां नोंनि थाखाय आं कफि आरो फ्रेन्स फ्राइस लानानै फैबाय बेखौनो जादो आंहा हस्टेलाव दा लेट जानानै सहैबा जारला जागोन जा कफिखौ लोंदो बेखौबो बेफोरखौ जाया आं आरो मानो दासिमबो पार्ट टाइम जब मावगासिनो नोंबो माला ओरैनो आखाइ खरसानि थाखाय नोंहालाय मानोथो जब मावदों ओरैनो नोंथ' टाइम पाससो खालामदों टाइम पास आच्छा आंनि खामानिया टाइम पास नोंनि खामानिया खामानि नामा गाव गावनि सैमायाबा टमि कक' नामा मालायनियाबा सै मै मै नामा मा होनो नोंबो कफिया लोंनोबा लोंदो आं ओंखाम उखैबाय मा होननाय जायो गैला ओंखाम जानो सम गैला कफिया लोंदो आरो थांदो आंहा दा लास्ट बासखौ मोनाबा जारला जागोन ओरैनोबा वार्डेना रांखिनिथार जोंनि इन्डियानिफोरखौ बोरैबा खालामनो नागिरो होमबालाय बे हस्टेलाव मानोथो दं फ्रियाव थानो मोनो नालाय अब्ला फ्रियाव आंनावबो थानो हागोन आंनि रुमाथ' बेसेबांबा गिदिर हारसिंनि थाखाय नोंनि रुमावलाय मानो थाहैलाबायनांगौ जाखो आंलाय नोंजों रायलायदों होननानै मिथियोबा नोंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दायसो जागोन मानो दाय जानांगौ जाखो आंथ' नोंखौ बुंखायोना आंनि खोथा लानानै नों जेबो सिन्था खालामनाङा होननानै जेबो नंला नों जाफोराव दंफैयो होननानै आं रावनोबो खोन्थाहरा आरो नोंबो आंखौ लोगो हमदों होननानै आंबो खोन्थानानै लानाङा ओरैनोबा आंनिथिंजाय जाजोबगोन दाया आंथ' नोंखौ खोन्थानो होआखैना आच्छा गाबोन क्लास दङना गैया गैया अब्ला आंजों साकुरा नायनो थांगोन ना थाङा आंहा खामानि दं आच्छा सोरजों रायलायनो जापानिस सेंग्राफोरजों आं
आंखौ जापानि सेंग्राफोरजों बुंबाय थानाङा नोङो जेब्लाबो जापानि सेंग्राफोरजोंल' लोगो जानाय जेब्लाबो जापानि सेंग्राफोरजों गोसो थोलायनायल' नुबाय थायो आंहा बेलेग खामानि गैबावला नामा आच्छा रागा जोंबायबो नामा नोंहालाय मानोथो आंखौ जापानि सेंग्राफोरजों एदावबाय थायो नोंहानो जापानि सिख्लाफोरखौ सासे लानानै थांनो हाया नामा सोरबाखौथ' लानानै थांखागोन आं बे जापाननिफ्राय बेनो आंनि थांखिया नों सोरखौ लानानै थाङो थां आंनि खामानियावल' जेबो डिस्टार्ब होनाङा बेनोथ' आंनि मोनसे बिराद गिदिर लोरबांथि नों आंखौ जेसेबांनो नोंनिफ्राय गोजानाव दोनो एसेबांनो नोंनि खाथियावसो थासिननो गोसोआ आब्रा जायो जोंलारि नोंनिफ्राय आं मालाबाबो गोजानाव थानो हानाय नङा नोंनिफ्राय आं आन्दो गोजानाव थायोब्लाबो गोसोआ जेब्लाबो नोंजोंनो थागोन आरो नोङो जेबो जानो लोंनो गोसो गैयाबा आं नोंजों रायलायबाय थानो गोसो गैला आं थांनोसै रा आं दोनलांगोन नोंखौ नाङा आंनो नोंनि दोनलांनायखौ माखौ एसेबां बोराबबाय थाखो आं दोनलांगोन होनबायना आरो आं जोबोद ओंखाम उखैदों ओंखाम उखैनाय मानसिखौ बिदि आलाय सिलाय खालामना मिथिबाय आंथ' जापानाव गोदानसो नों गोदानबाबो नों गासैखौबो मिथिजोबो बहा मोजां दङ मोजां जाग्रा गैया नों नों जाम्बा नामा नोंथ' बहा मा मोनजायो मिथिजोबखायो आं जेबो मिथिया आंहा दा लेट जागोन होननानै बुंदोंना आं ओंखाम उखैबाय मा खालामबावगोन आं बेखौ हेलौ लोगोफोर नोंथांमोननि सेराव भिडिअखौनो लाबोनो हाया जागासिनो आरो माबा मोनसे रिजन खोन्थाबाबो बाहाना बायदि मोनो बेनिखायनो दिनै जेबो खोन्थाथ'ला नाथाय जोबोर गाज्रि कन्डिसनाव दङ अब्लाबो नोंथांमोननि सेराव लानानै फैलाय गुसुंबाबो आरो थाबैनो गोलाव लाबोनो नाजागोन होनबाथाय बांसिनसो गुसुं जायो बेनिखायनो जाखिनि हायो लाबोनो नाजागोन अके बाय लोगोफोर नेक्स्ट एपिसोडाव जोंलारि आरो बानलु बेदां आरो एन्टनिअनि मुभआ मा जागोन नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थादो बाय लोगोफोर एन्टनिअ फिसा साननैसो थाबावबानो जाबायमोन ना नोङो दालाय मानो इसेबां थाबनो थांनो ओंखारखो जापानावलाय मालाथो फैफिनगोन आयै आरो आफा आंनि माखासे हाबाखौ आदा थफिरामाबो मावनो हायो आरो एलफार्डआबो आरो आं थाबैनो फैफिनगोन दे फिसा थाबैनो फैफिन दे ओरैबाबो फारसेथिं सिखावखौनो नागिरनानै मोनाखै जौ बथल बुख्रुबनायखौ जानो हागौ नोंनि सोरबा सुथुरानो खालामदों जाय खालामदों मानसिया जोंहानि न'खरखौ मोजाङैनो सिनायो होमबालाय मानोथो थांनो ओंखारखो फिसा न'खरनि जेंनाखौ गारनानै बे जोंलारिखौनो नाहैनो नङा होमबा जोंलारिया बे न'खरनि जानो गोनां बिहामजो आरो आंहाबो बिबान दं आयै जोंलारिखौ खबर लानायनि बेनिखायनो आं सानो जेबो नोङो प्रब्लेम क्रियेट खालामालासिनो जोंलारिनि न'खरखौ मोजाङैनो दोनगोन आरो नोंसोरबो मोजाङैनो थागोन आफा जागोन दे फिसा नों मोजाङै मोजां थांबानो जाबाय अब्ला आं थांनोसै आयै दे फिसा मोजाङैनो थांदो गेजेर गेजेर खौरां हरबाय था जागोन दे नुबायना बिफा जेराव जोंलारि बेवहाय एन्टनिअ आंहा जेबोआनो मैल'आनो गैला फिसाफोरा देरबाय गावबा गावनि गोसो बायदि मावनो गोसो जाबाय अब्लाबो एन्टनिअनो मा होदों मा होआखै गासैखौबो उदां होजोबदों बेनो मोनसेल' खोथाखौ लाखिनो खोन्थाबाय बेखौबो लाखिया मा आंनि जिउआव बे जोंलारियानो बिहामजो जामारसिगोन नामा जायखौ आं फसाया आंलाय सानदोंमोन फावगालिखौ आंनि बिहामजो खालामनो नङाबा सिखिरिखौ गैया आंनि फिसालानो खालि जोंलारिखौल' नांगौ बे नङाबानो जाला माथो खालामबावनो बांद्राय बुंबा खोथाया गाज्रिसिनसो जायो बेनिखायनोथ' सिरि दङ आरो आं बे सिखावा सोर बेखौ मानो दाबो नायगिराखै आं पुलिसखौ थिनगासिनो दङ थाबैनो नागिरगोन होननानै बुंदों पुलिसफोरालाय बिदिनो होनखायो बे दावस्रि देलायानो जागोन बियो बे दावस्रि देलायालाय बोरै खालामनो हानांगौ जाखो हिनजाव मानसियालाय गुबुन हिनजावफोरखौ बाथो बे दावस्रि देलाया बोरैबाथार दे आरो नै थफिरामा फिसा मोनबाय आं सानदों बेखौ गाबोन लानानै फैनो हा लानानै फै आरो थफिरामनि फिसाखौ आं लाबोआबा जानाय नङा बियो गावनि फिसाखौ जाहोनोबो रोंनाय नङा लोंहोनोबो रोंनाय नङा गियान होनोबो रोंनाय नङा आइला जामाइला नों मानसिनि खर'आ थिगैनो दंना नों सासे एमएलए खौ मा खालाम सानदों आङो दिनै क्लिअपेट्रानि खिथु गुदुङाव अरखि खान्दा सोहैनो नागिरदों नों क्लिअपेट्राखौ मा खालामनानै गारनो सानखो नोंलाय जेब्लासिम बियो आंनाव आंनि फिसाजोनाव निमाहा बिया आंखौ लाजि फोनांदोंना बेखौ ओरैनो गाया बेनिखायनो आं माबा मोनसे खैफोदाव गोलैबा नों आंखौ बासायनो फैबानो जाबाय मिथिबाय नङाबा नोंनि नारजि बुदां बिमाजों खालामलायनायखौ बयनोबो खोन्थागोन आं बाथामिस लै जामाइला थाबाबो दावराव गैयाबाबो दरसेसि माबायदि जाबावगोनब्रा आरो नोंथांमोन भिडिअ'आ गुसुंबाबो लाबोनाय जाबाय गाज्रि दामोन गुसुं लाबोथ'नाय जासिगोन होमबासो गोलाव लाबोनो हागोन खोमा दे होमबा दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गुसुं बाबो माबा मोनसे काहानिखौथ' लाबोगोन नोंथांमोननि सायाव दे बाय